बेसे गोबावसै? गोबावसै दहायनिफ्रायनो नेदों आं नोंखौ। नंगौ नामा? औ। आं नोंखौ मोनसे खोथा बुंगौमोन। दे बुं, मा खोथा? मा मोनसेल', मोनबाखौनो बुं ना। आं नोंखौ मोजां मोनो देरहा। I love you। मा? जेसिका, बियो माब्लाबाबो जानो हानाय नङा। आं बेखौ गनायनानै लानो हानाय नङा। मानो गनायनानै लानो हाया? आंहा मोजां मोननाय दंखायो जेसिका। नों आंखौ बिदि होननानै दाथगाय। आं नोंखौ आंनि जिउनि अरायनि थाखाय आं सायख'नानै लाखाबाय। बुंबायना आंना मोजां मोननाय दंखायो होननानै। मानो फोथाया? फंसे खोथा बुंनायखौ बुजिया नामा? आं जुगामिखौ थगायनो हानाय नङा। जुगामिजों आंजों जोबोद गोबावसै मोजां मोनलायनाया। मोजां मोननाया गेलेजाग्रा बुस्थु नङा। आं जुगामिखौ मोजां मोनो आरो बेबो आंखौ मोजां मोनो। जों सानैजों मोजां मोनलायो। आं जुगामिखौ थगायनो हानाय नङा। बिदिब्ला नोङो आंखौ नोंनि जुगामिजों आंजों सानसे लोगो हमहो। बिनि उनावसो आं डिसिसनखौ लागोन। जागोन, नों लोगो हमनो हागोन। थ' जेसिका, थांसै बिदिब्ला। थौ। जुगामि, नों गाज्रि मोनाब्ला फंसे खोथा सोंगौमोन। मा खोथा आब'? सों दे, गाज्रि मोना। आं देरहासारखौ सिनायो। बियो नोंनि खोथा बुंबाय थायो। ओंखायनो आं नोंखौ बे पार्कआव लोगो हमनो लिंहरदों। ओमफ्राय माबाफोर खोथामोन नामा आब'? खोथा मानि, नों देरहासारजों मोजां मोनलायो नामा बिनानाव? औ, नाथाय मा नाथाय बिनानाव? औ, आंखौ खांजानाय होननानै मिथियोब्ला आंखौ देरहासारा गारगोनसै नामा? अ, नंगौ नामा? नों खांजानायसो नामा बिदिब्ला? औ आब'। ओमफ्राय नों उन्दैयाव बबेनिमोन नों मिथियो नामा? आइ आफाया खोन्थादों आंनो, आंखौ फाख्रिगुरि गामिनिफ्रायसो खांनो लाबोदों होनना। उन्दै समाव आंखौ बिथराय होनोमोन। दा आंखौ जुगामि होननानैसो मिथियो। गाज्रि दा मोनसे बिनानाव, आं सोंफ्लांबाय। जेबो नङा आब'। सासे आदा दंमोननो आंहा, नामा अख्रां। अ, नंगौ नामा? दे बिब्दिब्ला बिनानाव, थांलायनोसै। जागोन आब'।